सोरनि सावनांखो आयु बर'नि रायजो जानाया वाव दासो दा हेल' लोगोफोर फैलायबाय नै मोनसे गोदान भिडिअ लानानैहाय दिनैहाय आं थारमाने दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दा न'आवनो दं आं न'निफ्राय ओंखारसिगोन ओंखारनानैहाय दसे थाबायहैनोसै आरो माने दिनै सानडेबो नालाय दा सानडेखाय माने न'आव थाबाय थानो बरिं नाङो नालाय ओंखायनो दसे ओंखारलांसै आरो बाहेरथिंहाय दे जोंनिया गिदिंसो स्राय गायना होदोलाय खोनासंसैलाय देलाय गायलाय गायब्रा माखौलाय गियो रोङाबा माखौ गायनो बे नों गायग्राया न'आव गायग्रा बे खामानि मावनायाव रबर हानायाव खायनो खनग्रा गिरा बेफोरखौनो खननो हाना दे जायालै र' जबरदस्ति खालामना बेखौ खननो खनगोन बियो रोङा खननो रोङा मानिस्रायाखै आंखौ गिर खननो होसोदों बियो आं रोङा होनदों नै लिरब्राव नांलायबाय आं नै पेनबो मोनासै पेन्सिलजोंनो लिरबाय नै दे खनना हो दे बरियानो ओमफ्राय ओंखारलांसै रोङा होनबालाय मानो बुजिया नोंलाय माथो होनबालाय खामानि मावनायफोराव खनबाय थायो आंहा ओरैनो खामानि मावनायाव खनो आरो माखौ खनगोन खनसे माखौ खनो खन दे नोङो लासिंसिं खालामजाबासो आंहा सोरखौ लाजिनो मानसिफोरखौ तामाम लाजिखायोलै दाबो ब्रिटिश जुगनियानो खाराखै लाजि गुसुनो लाजियोबा थायो दे 1 2 3 स्टार्ट ग मा होनगोन देलाय होख्लायदो जोंनिया दे र' खनगोन मा गित खनगोन माबा बर' हारिनि खनसै आरो रोङाबाबो मिथिबाय दे माखौ खन दे नोंनि गोसो बायदि सोरनि सावनांखो आयु बर'नि रायजो जानाया वाव दासो दा सावनांखो आयु हारिनि खौसेनि दौलेङाव डाइरेक्टसो खनगोन दै मिथिबाय जायो सर्टकाट बाथौफोरखौ जायो दे डाबल खनला आरो गावजों गाव नासयलायबाय गावबागाव जाजोबलांबाय सोरखौ बरायनो सोरखौ नेवसिनो बर'नि दैदेनगिरि होननानै सोरखौ फोथायनो सोरखौ नाजावनो हारिनि दैदेनगिरि होननानै सोरनि सावनांखो आयु खौसे जानाय गावस्रानाय आयु नों बर' हारि आवगायलाय फसयलाय बर'नि दैदेनगिरि खौसे जानाय गावस्रानाय आयु नों बर' हारि आवगायलाय फसयलाय बर'नि दैदेनगिरि जायो मानो बिदि बर'नि नखराव जायो मानो बिदि हारिनि गेजेराव बर' बिमाया आलाय सिलाय जादों हनै मोदै हुगारदों बर' बिमाया आलाय सिलाय जादों हनै मोदै हुगारदों सोरनि सावनांखो आयु जाबायलै आरोबाव केमेरायाव नायना खननांगौलै मा लाजियोंलाय केमेरायाव नायदो लाजियोबा बरिया जादों दा नांबाय बर' गामियाव अर नांबाय बर' नखराव सोरखौ लिंहरबावनो गोजां बोथोरनि अर सायनो सोरखौ लिंहरबावनो दैज्लां बोथोरनि ना गुरनो दासो खारगुनांदों नोङो आंथ' टाइम पास खालामनाया गिरखौ होनाया अखा फैसिगोन उन्दुं होला
दे नामार अखा फैथारसिगोन आं मिथिया आं जाबा इसे खस्थ' बुखुना होखाबाय आं दहैयो साला बोथोर नबाय नङा बिदिखौ लानो हाया ओइ इथिंबो दंबावो हनै बैथिंखौ लायथांनो दे जल्दि साला गावहानो आं खोथां पास खालामनानै माथो गिसि जाब्लाखौ नोंलाय दे भिडिअ लाबाय हानांगासो नोंबो दे नों जाबाय थागोनलै दे आं नोंखौ भिडिअ लादों ना आंनिया रबट दा बेवहाय एखेबारे गारसोना दोननायफ्रा नै सेस जाना थाखाबाय नै फोरो आया रबट नङि बायदि जाखाबाय आरो नै बेफोराव गुदाम बियो आंनि गुदाम न' नै बिदि फिसालानि साइकेल दं नै गंसे बोरायनो नैबे साबेग बेयाव जथ' फथ' माल दोनो आरो आं बेवहाय एखेबारे बनलु बनला ओरै थायो आरो मा गावहाबो मावना दंबावोसो नै एखेबारे बोथोरानो ओरैबायसा जादों नै अखा फैथारसिगोन खोमसि जाजोबखाबाय सिखिरबाबो नै मोनामगोदावजोबदों नै दा अखा गोलैना होबावबाथ' सेससै आरो